Friends, बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव दायो नोंथांमोना बयबो नायगासिनो दङ बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा फाइनाली आसाम स्टेटआव बीजेपी सरकार मैक्सिमाम सीट्स विनार जाबाय आरो बेसेबां मोनखो आरो बेसेबां मोननांगौमोन जों सावरायबाय थादोंमोन लाइभआवबो सावरायदोंमोन आरो गोबांथार जइन जादों लाइभआवहाय आरो लोगोसे नोंथांमोना नायगासिनो दङ गोबांथार इलेक्शन रिजाल्टनि बागै आरो सरप्राइज रिजाल्ट होनोबा वेस्ट बेंगलआ बांसिन सरप्राइज जादों मानोना जेरावहाय ममता बेनार्जी सरकारमोन नाथाय दा उल्टा सरकार फैसिगोन बेनो जाबाय बीजेपी सरकारा दायो फैथारसिगोन दा बावैनो आरो दा आसाम स्टेटआव जोंहा फिन खनसेबाव एनडीए सरकार जागोन नामा होननानै गोबांथार कमेन्ट्स आरो बांसिन प्रेडिक्शना बेनो जे एनडीए जानाय चान्सआ दं होननानै मानोना एनडीएआवहाय गोबांथार माखासे पार्टी जमा लोगो नांनानै माने इलेक्शन गेलेदोंमोन आरो दा बीजेपी हारसिंनो गाव हारसिंनो बेसेबां सीट्स मोनखो आरो बेसेबां मोनोब्ला सरकार दानो हायो एबा चिफ मिनिस्टारा सोर जागोन जों बेखौ दा सावरायनोसै जाय नोंथांमोना नैबे चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला लासै लासैनो लेटेस्ट आपडेट मोनलांबाय थागोन आरो दा बावैनो लाइभ भिडिअ नोंथांमोनाबो मोननो थांगासिनो माखासे नेट प्रब्लेम थाखाय लाइभ थानो हायाखै गोबांथार माने प्रब्लेम जादों नेटआ दिनै मानोना बयबो इन्टारनेट दिनै इउज खालामदों जायनि जाउनाव एसे प्रब्लेम टेकनिकेलि जागासिनो दङ दा जियानो जा अब्लाबो नोंथांमोना पर्टेलाव थांनानै दायो माखासे आपडेटखौ नायनो हासिगोन थ' गोबाव खालामा जों थांनो अफिसियेल पर्टेलाव दा जोङो पर्टेलाव फैबाय आरो फैनाय लोगो लोगो जोङो लाइभ रिजाल्ट नायगोन बिनि सिगां जों फार्स्टआवनो वेस्ट बेंगलखौ जों नायगोन 294 सीटनि गेजेराव बा 292 आवहाय नायदिनै स' बावहाय बीजेपीआ 63 बावहाय देरहाखाबाय बेनो जाहैबाय बेंगलावहाय सरप्राइज रिजाल्ट मानोना नैबे AITC-आसो माने सरकार दङमोन जेब्ला आरो दा 141आ आरोबाव लिडिं लागासिनो स' अब्ला सरकारा बीजेपी सरकार वेस्ट बेंगलाव सरप्राइज रिजाल्ट दा डिटेल्सआव थांनाय लोगो लोगोनो जों नै बाव नायोब्ला स' बेयाव नायोब्ला 63आ देरहाखाबाय दा अल इन्डिया तृणमूल कंग्रेसआ जिनोखि सरकारमोन दा नायदिनै थ' बिथांमोना माबादि कन्डिशन मात्र 28ल' देरहादों स' देग्लाय माने बेबादि कन्डिशन जादों देन बेनिफ्राय जों बेखौ दोनथ'नानै जों आसामखौ नायनोसै गुबुनखौ जों नायला डाइरेक्ट जों आसाम थ' आसामाव जोङो बेवहाय डिटेल्सआव क्लिक खालामनोसै आरो डिटेल्सआव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंनियाव टटेल 126टा सीट दङ बिनि गेजेराव मात्र 64 जुदि सिंगल पार्टिया सीट मोनबानो हारसिं सरकार दानो हायो अब्ला नायदिनै नोंथांमोना बीजेपी 82 बेनिफ्राय कंग्रेसआ 19 BPF 10 AGP 10 बेनिफ्राय UDF 2 रायजो दल 2 बेनिफ्राय AITC 1 दङ स' दानिया सोर बेसेबां देरहागोन नायोबा स' नायदिनै बीजेपीआ गाव हारसिं आन्थानो 65 देरहाबाय 65 देरहाखाबाय 64 आरो प्लास जाबावबायसो 65 देरहाबाय आरोबाव 17आ लिडिं लागासिनो दङ स' 17निफ्राय लिडिं लानायाव अलमस्ट बावहाय 10 प्लास देरहाबागोन अब्ला हारसिंनो 75 प्लासआ देरहानाय चान्सआ दङ बीजेपीआ गाव हारसिंनो दा टटेल 82 होदों दा बे समजों लोगोसे एसे चेन्ज जाबाय थागोन नाथाय कंग्रेसखौ नायोब्ला स' कंग्रेसखौ नायोब्ला अनलि 7 दासिम देरहादों बेनिफ्राय 12आ लिडिं लागासिनो 19 टटेल बेबादि दङ देन BPF खौ माने 7 देरहानाय दा पर्टेलाव होदों नाथाय बाहाय गोबां देरहाखाबाय बीजेपीआ आरो लोगोसे BPFआ आरो BPFआ थ' नोंथांमोना मिथिगौ जे टटेल गेलेदोंमोन बेनो जाबाय 11 सीटआव गेलेदोंमोन बिनि गेजेराव 10 सीटआ देरहागोन माने देरहाबाय अब्ला मोनसेया पर्बत जरायावहाय थांबाय कंग्रेसआव दा बेखौ नायनोब्ला जोङो मा खालामनांगोन जोङो नैबावहाय BPFआव जों बाव क्लिक खालामनांगोन अके दा 7आव जों क्लिक खालामनाय लोगो लोगो दा बावहाय सोर देरहाखो सोर देरहायाखै बावहायनो देरहानायखौ होग्रोजोब्बाय दासिम देरहाना 7 जन देरहानायखौ होबाय बेनो जाहैबाय दतमा सिडली चिरां मानास बाक्सा बेरगाव उदालगुरि आरो माजबाद दा खायसे लासैनो माने जाबाय थागोन आपडेटआ गासिनो जाबाय थागोन थ' नोंथांमोना नै बेखिनि मार्जिनाव देरहादों गोबांथार मार्जिनाव सबसे बांसिन देरहानाया जाहैबाय चरण बर' बिथाङा आं बुंदोंमोन फुङाव लाइभआवहाय थ' बिथां गोबां मार्जिनाव देरहागोन होननानै स' मिनिस्टार पस्ट मोननायनि दा जास्ट नेगासिनो दङ दा जोङो बेक थाङोब्ला आरोबाव जोङो जिनोखि BPFआव जोङो बे BPFआव जिनोखि 3 लिड लादों बेखौ जों नायोब्ला थ' जों बेवहाय क्लिक खालामनांगोन आरो क्लिक खालामनाय लोगो लोगो जों बाव नायदिनै गसाइगाव बेनिफ्राय क'क्राझार आरो बावखुंग्रि स' बेयावबो देरहाखाबाय स' बे देरहाजोबनाय मार्जिन गोजा थ' बे देरहाजोब्बाय गासै माने BPFआ 11नि गेजेरावहाय 10 देरहाबाय आरो एक्सेलेन्ट 100%आवहाय हमना ला 99%आनो जाबाय जास्ट एग्जाम्पल दा बेखिनियाव देरहाना दङ दा नोंथांमोना मोनबाय
दा मथा मथि बहुतटा माने मार्जिन भटआव देरहादों अब्ला स' UPPL आ जेनिखि 0-0-0 जाबाय दा रावबो एक्चुअली 0-0 जागोनखौ एसे सानाखैमोन मोनसे बा मोननै देरहानायखौ लादोंमोन एग्जिट पलावबो नाथाय दा माने जेनिखि रियेलिटि रिजाल्टआवहाय UPPL आ 0 जाबाय थ' 0 जाबाय थांनाय बाराव 0-7 मोनदोंमोन दा फैनानै माने MLA आवहाय 0-0 जाना दङ दानो जों बेक थांबाय स' बेक थांनाय लोगो लोगो दा नायदो नै 66 दा बावैसो देरहाबावबाय BJP आ अके स' नैबेहाय आरोबाव लिडिंआ 16 जाफिनबाय माने नैबाव प्लास जाफैबाय हारसिंनो एबसुलेट मेजरिटि लाबाय दा जोङो 66 आव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो सोर देरहाखो नोंथांमोनानो बिजनीयावहाय BTC निफ्राय उरुप कुमार देयाहाय देरहादों आरो टंलायावबो बिजनीया देरहादों अके गरेस्वरावबो बिजनीया देरहादों दा नोंथांमोना मिथिबाय माने BJP आ नोंथांमोना मिथिगौ जे माने BTC खौ लाफानानै हारसिंनो माने 66 दासिम देरहाखाबाय दा 66 निफ्राय 3 माइनास खालामबा 63 आ हारसिंनो BJP आ देरहाना दङ बर्तमान BTC खौ नागारनानै दानिया सरकारा बेनो जाबाय BJP सरकार जागोन ना NDA सरकार जागोन गोबांथार कुइसन जानो हागौ नाथाय मोनसे बाथ्रा दा जेनिखि इलेक्सन गेलेदोंमोन ना NDA हिसाबैसो गेलेदोंमोन नालाय दा गासैबो एलायन्सआवसो गेलेखादों दा बेखायनो टेनसन गैया BPM निफ्रायबो MLA जेनिखि देरहादों स' बिथांमोनाबो नैबे मिनिस्टार पस्टखौ मोनगोन आरो जुदि नैबे BJP हारसिंनो 75 प्लास देरहाबाबो माने NDA सो गेलेखादों नालाय नाथाय पार्टी हिसाबैसो माने बिथांमोना हारसिंनो 64 प्लास सिटखौ मोनगोन माने मोनबायानो होनजाबाय आरो मोनबाय आरो दा बावैनो बे आपडेट जाबाय थासिगोन माने देरहाखानाय लाइनाव दंखायो दा लिडिंखौ नायोबा बेसेबां लिडिं लादों जों नायबानो मिन्थिगोन नै बेनो जाबाय नोंथांमोना मोनदों जे लिडिंआनो अनेकथा गोजौ दंखायो जेरैहाय 29,000 बेनिफ्राय 26,000 बेनिफ्रायनो गोबां रोखोमनि 1000 दंखायो गोबां रोखोमनि 1000 दङ स' बेखौ फेजेननाय नंला माने बिथांमोना देरहाखाबाय आरो थाबैनो लासै 75 प्लास BJP आ हारसिंनो सरकारखौ माने दानो हानाय मेजरिटियाव देरहाबाय दा बे जाबाय मामानि पावार होननांसिगोन थ' मामाया जिनिखि माखासे बिथिङाव जेरैहाय साख्रि होनोबा 1 लाख साख्रि होनायनि बाथ्रायावहाय बिथांमोना 1,65,000 साख्रि होदों जायनि जाउनाव गोबां इयुथ्सआ थ' बिथांखौ मोजां मोननानै आरो पेरेन्टसफ्रा गार्जेनफ्रा मोजां मोननानै बिथांखौ मेन्डेट होदों बा बिथांनि पार्टिनो मेन्डेट होबाय BJP नो आरो लोगोसे जेनाखि वमेनफोरनि माखासे स्किम जेरैहाय सेल्फ हेल्प ग्रुपावनोखि होदों हमना ला 10,000 देन बेनिफ्राय अरुणोदय पार मान्थ 1,250 आरो बेनिफ्राय CM ट्रिपल लन आरो गुबुन गुबुन स्किम जेरै बिथांमोना गोबां होदोंमोन जायनि जाउनाव माने जेनाखि पाब्लिकआ माने मोजां मोननानै BJP खौहाय बिथांमोननोहाय माने मेन्डेटखौ होनाय जाबाय आरो बिथांमोना बांसिन दायो भट मोननानै हारसिंनो सरकार दानो हानाय केपासिटियाव फैबाय दा बेखौ नायोब्ला कंग्रेसआ आन्डार 20 आव थानाय लामायावसै कंग्रेस हिसाबै आरो लोगोसे गुबुन गुबुन रायजो दल दङ बेनिफ्राय जेनाखि माखासे दल दङमोन जेरैहाय गोबां रोखोमनि दङमोन दा UDF बो दंमोन स' UDF नायोब्ला थ' बावहाय सासेल' देरहाना दं बर्तमान देन बेनिफ्राय असम गण परिषद नैबे जाहैबाय BJP नि बियो मोनसे एलायन्स पार्टी देन बेनिफ्राय रायजो दल जाबाय कंग्रेसनि एलायन्स पार्टी बेनिफ्राय नैबे अल इन्डिया तृणमूल कंग्रेसआ बे जाबाय एक्सट्रा पार्टी जेनिखि कंग्रेसजों दङ बिसोर होननांसिगोन देन बेनिफ्राय नैबे जाहैबाय कंग्रेस एक्सट्रा देन नैबे BPA बा नैबे NDA जों आरो UPPL आ NDA जों दङमोन नाथाय UPPL आ 0-0 जाबाय दा मेन्डेट होआसै मानोना रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ एक्सेप्ट खालामासै माखासे जाहोननि थाखाय दा बेनो लेटेस्ट आपडेटआ आरो नेक्स्टआव लाइभ फैगोन दा बावैनो टेक्निकेल इसु गैयाबा नेट प्रब्लेम जायाबा स' आं नोंथांमोनजोंहाय लाइभ फैगोन दा हारसिंनो BJP आनो 67 दायो देरहाबावबाय देरहागासिनो नोंथांमोना बेखौहाय लाइभ नायबाय था रिफ्रेस खालामनानै अब्लानो देरहाबाय थागोन अके दा 67 देरहाना दङ दा बेनो दानिसिम लेटेस्ट आपडेट